दिनै दुलाराय बर' फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों आसामाव गुबुन गुबुन फरायसालियाव गोसोम बेज गाननानै जे थाखो 2नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावनि जाबसिननानै होनाय बेखौ हेंथा खालामनानै आरो बेखौ बिरोधिता खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों बर'आ जोङो गावनि सिनायथि आरो खौ लानानै गावनि रैखाथि आरो थामोन्थाखौ गोजोर खालामनायनि बाथ्राखौ सानदों। बेनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव भाषानि आन्दलन जादों। बेनि थाखायनो माइदम खुलिनांगौ होननानै आन्दलन जादों। बेबायदिनो 1963 आव एलपि स्कुलनिफ्राय फरायजेननो मोननानै दिनै बे मिडियामाव फैयै फैनानै आरो देग्लाय 11-12आव बर' मिडियामजों फरायनो मोननायनि मोनसे अबस्थायाव सौफैबाय। मोनसे स्टेटास मोनफैबाय आरो बे रावा दिनै कनस्टिटिउसनेल मोनसे लेंगुवेज जाबाय, रेकगनाइज मोनसे लेंगुवेज जाबाय आरो आसामाव दिनै बियो मा होनदों एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावजोंनो दिनै मास्टार्स फरायनो हानाय, बे रावजोंनो दिनै PhD खालामनो हानाय बेबायदि जाबाय आरो बे रावजोंनो फरायनानै बे मिडियामजोंनो फरायनानै गोबां गोरों गोरा डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार बायदि मैयाखौ जों दिनै मोनफैनो हाबाय। सिभिल सार्भेन्टखौ जोङो मोनफैनो हाबाय। दा बेखायनो जोंहा बे मिडियामनि सायाव फोथायनाय दङ आरो बे मिडियामखौ लानानैनो हारिखौ दैदेनलांनायनि बाथ्रा, हारि फोथांनायनि बाथ्राखौ जोङो सानो। दा बेखायनो आसाम सरकारा जोंनि मिडियामाव सानखान्थि आरो बिगियानखौ थाखो 2निफ्राय गोजौ थाखोसिम जे इंराजि बिजोंनि जाबसिननानै होनो नागिरनाय बेखौ थाबैनो बोखांनानै लानांगौ आरो थाबैनो जोंनि फरायसाफोरनो बर' बिजोंनि फरा बिजाब हरनांगौ। बेखिनि दाबिखौ लानानै, बेखिनि खुदिनायखौ दिन्थिनानै दिनै जोङो गुबुन गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनि खला बेच लानानै जेनाखि मोनसे हाबाफारि बेखौ जों खालामनाय जादों। गोजोन्थों। बे आयदाखौ लानानै अफिसियेलि आनअफिसियेलि आसाम सरकारजों जोङो गोबां रायलायबाय। आनअफिसियेलि चिफ मिनिस्टारजोंबो जोङो बर' थुनलाइ आफाद, जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जों बेबायदि रायलायबाय आरो अफिसियेलि एजुकेसन मिनिस्टार डक्टर रमेश पेगु बिथांजों जोङो रायलायखांबाय आरो रायलायबावनायनि मोनसे खोथा दङमोन। नाथाय नैबे मुहुर्तआव बिथांमोना बे बाथ्राखौहाय लानानै खुनु गुरुत्त बेबायदि मोनसे रेसपन्स बेबायदि मोनसे दिन्थियाखै। दा बेनि थाखायनो जोङो डेम'क्रेटिक बेबायदि मोनसे हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। एबसु आरो बर' थुनलाइ आफाद, अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आरो असमिया साहित्य सभा जथायैबो जोङो रमेश पेगु गोनां बिथांजों जोङो सावरायनाय बेबायदि हाबाफारि जाबाय आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफाद आलादायैबो जोङो डक्टर रमेश पेगु बिथांजों जोङो सावरायनाय जाबाय। दा बेखायनो जोङो दिनै खावलायदों जे बिथांमोना गावसोरनि जिखुनु थांखि बेखौ बोखांनानै लानांगौ, नङाब्ला बिनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दोलनकारि आफादफोरा जोङो आन्दोलनखौ लालांनो थाखाय जोङो थागथियारि। गोजोन्थों। थाखो 10आव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 10नि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE, NEET, CUET, इन्जिनियारिं, मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलाद लानो हागोन।